सिगांसिनाव जोंनि बासायगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनदों जोंनो बे 100 बोसोर सेन्टेनारि सेलेब्रेसन बे प्रग्रामखौ जों मोनहोनायनि थाखाय नैथियाव हामबाय होनदों दिनै मिडिया नोंथांमोन जोंनि बे बुरपार बेप्टिस्ट मण्डलीनि जे 100 सेन्टेनारि बोसोर बेखौहाय नोंथांमोना दिनैहाय होदावरि होनानैहाय जोंनि गेजेराव फैनायनि थाखाय नोंथांमोनखौ हाजासे हामबाय होनदों बे गेजेरनि हाबाफारियाव आलासि हिसाबै नोंथांमोना माबायदि आलासि मोननो नंगौ जोङो जे आलासिखौ जोङो गोबाव समनिफ्राय जोङो इसोरनियाव आरजजों जोङो नेनानै दङमोन जोंनि मिशन एन्ड एभेन्जेलिजमनि मिशन एन्ड एभेन्जेलिजमनि जोंना जाय हम मिशन सेक्रेटारि जोङो बिथांखौ गोबाव समनिफ्राय जोङो नेनानै थादोंमोन आरजजोंहाय जोङो बिथांखौ दिनै मोगथां महराव जोङो मोननो हाबाय जोङो गेदेर फोथायनाय दं बिनि गेजेरजों जोङो गोबां इसोरनि गेदेर आशीर्बादखौ जोङो मोनगोन आङो बेखौ इसोरनियाव मिजिंथिबाय साननैनि गेजेराव मा हाबाफारि लानानै नोंथांमोना नैबे हाबाफारिखौ खुंनो थियारि जोङो साननैनि गेजेरावहाय जोङो खुंफुंनो थाखाय जोङो हाबाफारिखौ जोङो लानाय जादों जोङो गाबोन 20 तारिख जोङो बेलासियावहाय 3टानिफ्राय जोङो कालचारेल जोङो श' बेयावहाय दङ खन्नाय बादायलायनाय मोसानाय जोङो बेखौ लानाय जादों आरो बिनि थाखाय जोङो टप 6 जोङो बेयाव बान्था जोङो होनायबो जोङो जादों जाययानो बेयाव टप 6 जागोन बिथाङानो 10,000 बान्था मोनगोन आरो जायफ्रा बे टप 5 सिमाव थागोन बिथांमोननो जोङो 1,000यै जोङो बान्थाखौ होनाय जागोन साननैनि हाबाफारिनि गेजेराव जोङो बे साननैनि हाबाफारियावहाय जोङो जोंनि बिबिसिनि दैदेनगिरिफोर जेसेबांनाखि दैदेनगिरिफोर दङ जों बिथांमोनखौ हांख्रायदों आरो लोगोसे जोंनि पलिटिकेल डिपार्टमेन्ट पलिटिकेल बेकग्राउन्डनिफ्राय जोङो गोबां जोङो इएमफोर MCLAफोर जोङो बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों बिथांमोनाबो जों हांख्रायनाय बायदि खोथा होदों बिथांमोनाबो निस्सय गाबोननि दिनाव एबा 20 तारिखआव नुजाफैगोन आरो बारग' जोंनि जायफ्रा MLA MCLAफोर EMफोर बिथांमोनाबो जोंनि गेजेराव फैगोन जोङो बेखौ मिजिंथिनानै दङ जोङो खोथा होनाय बायदि बिथांमोनाबो खोथा होदों निस्सय 20 आरो 21 बेयावहाय बिथांमोना नुजाफैनानै जोंनि बे 100 बोसोर बेखौहाय बिथांमोनाबो जाफुंसार होफैगोन आरो समाय होफैगोन होननानै जोङो आसा आरो मिजिंथिनाय थाबाय सिबियारिफोरखौ नैबे नोंथांमोननि सेलेब्रेसनाव बाहागो लाफैनो माबाफोर खावलायनो गोसो जायो नामा आरो गेदेरिं जागोन निस्सय बेखौनो आङो खावलायदों जोंनि ख्रिस्ट' सिबियारि बिथांमोनखौ जेसेबांनाखि जोंनि नैबे बिबिसिनि सिङाव थानाय मण्डली आरो फेल'शिपफोर आरो जोंनि स्पेसियेलि जोंनि थाइखाजरा एरिया बेयाव जेसेबांनाखि मण्डली आरो फेल'शिपफोर दङ गंफ्रोमबो मण्डली आरो फेल'शिपनिफ्राय जोङो इसोर सिबियारिफोरखौ जोङो खावलायदों बिथांमोनाबो 20 तारिख आरो 21 तारिखआव सम होखानाय बायदि बिथांमोनाबो फैनानैहाय जोंजों लोगोसे जोंनि 100 बोसोर सेन्टेनारि सेलेब्रेसन बे रंजानाय फोरबोखौ बिथांमोनाबो जोंजों लोगोसे हेफाजाब होफागोन होननानै जों गेदेर फोथायनाय दङ नंगौ जोङो जेब्ला जोङो बै समाव जोंनि आबै आबौ बा आयंमोन बा जोंनि सिगांनि बिथांमोना गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों बेखौहाय बे जोंनि बुरपार बेप्टिस्ट मण्डलीखौ सोरजिजेनदोंमोन बे न'खरजोंहाय बेखौहाय सोरजिजेननाय जादोंमोन दा जोङो फैयै फैयै नैबे 2025 मायथाइयावहाय जोङो 70टा न'खरजोंहाय जोङो मोनसे जोङो 100 बोसोर बे रंजानाय फोरबोखौ जोङो मोननो हाबाय जोङो गेदेर जोंनि जिबनाव जोंनि न'खरफ्राव जोङो गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो इसोरा जोंखौ खांबोनायखाय जोङो बेबायदि इसोरनि अननायखौ जोङो मोननायजों जोङो दिनै बे 100 बोसोरखौ जोङो गाजा गोमजायै जोङो मोनफुंनो हादों